खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 एप्रिल शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। नोंथांनि खामानिनि बिबाङा बांगोन, नाजानाया जाफुंसारगोन। वृष राशि, जिउनि नाजानाय फिथाइखौ मोनफुंनो हागोन, मोजां सान जागोन। मिथुन राशि, नोंथाङा फालांगियारि जेंनाजों मोगा मोगि जानो हागौ, गोसोखौ मोजां मोननाय नङा। कर्क राशि, सिगां फारसे दावगालांनो हागोन, रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर फैगोन। सिंह राशि, लोगोफोरनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन, खामानि गोख्रों जागोन। कन्या राशि, जिउ दानायनि गोदान खाबुफोर मोननो हागौ, न'खराव बयनिबो खुसि फैगोन। तुला राशि, गोसोआव नाजाथाबनाय थानांगोन, धोन आरजिनो लामा मोनगोन। वृश्चिक राशि, गोजान जायगायाव दावबायनो साननाया आबुं जागोन, रंजानायनि सान। धनु राशि, देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, देहाया जोबोरैनो खस्थ' मोनगोन। मकर राशि, गुबुनजों जानाय दावराव दावसिया जोबस्रांगोन, गोसोआव गोजोननाय फैगोन। कुम्भ राशि, लामा हान्थियोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ, सांग्राङै दावबायनांगोन। मीन राशि, नोंथांनि सावस्रिया मोजां थासारियाव फैगोन, मावनाय दांनायाव गोसो होनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।